साहाखौ फुदुङोमोन आरोना लोगोफोर। नै अरदाबा नै बिराद मोजां लोगोफोर। आइडियाया जोंहानिया मा हाजार हाजार दामि दामि खरर खररनि बुस्थु गायना दोनदो जोंहा लोगोफोर। हेलौ लोगोफोर, welcome to back my YouTube channel. आंनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर। दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरोना। थ' बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ बेनिफ्रायनो स्टार्ट खालामसै। थ' let's ग लोगोफोर। आङो फोथाराव फैदो आरोना, माने जोंहानि माबाखौ लाव गायनायखौ नायनो आरोना। एसेबां ओरैबायदि माने गावग्लुं गावसि अखा हादोंमोन आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो आङो जेनेबा जोंहानि माबाया एकदम माने नस्थ' जाजोब्बाय ना मायो, एकदम नायनो फैदो आरोना लोगोफोर। बरबाद जाजोबखाबाय बायदि होननानै आं सानना लाखाबाय आरोना लोगोफोर। ओरैबायदि हरनै जाबाय लोगोफोर, ओरैबायदि जुब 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 गावग्लुं गावसि अखा हादो आरोना लोगोफोर। बिनि थाखायनो आं दिनै नायनो होननानै गोसो जाना फैबाय आरोना लोगोफोर। हारसिंनो एकदम उनजाबो रावबो गैया सिगां जाबो रावबो गैया नै लोगोफोर, एकदम माने हारसिं फैदो आरोना। ओमफ्राय एखिजा एकदम गेट गिदिर मोनसे दोङो नालाय, ओमफ्रायो गुर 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 होनगासिनो आरोना। बेसेबा गियो आरोना लोगोफोर। आं देखायहरनो र' नुगोन ना नुवा लोगोफोर, नुदो नुगोनबो जानानै नै गेटआ लोगोफोर बेसेबा गिदिर गेट मोनसे दोङो आरोना। नैयाव एकदम दैया सेव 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 होनगासिनो आरोना। हारसिं फैबा माने एसे गिनाय फैयो आरोना। थेवब्लाबो आङो फैबाय आरोना लोगोफोर। नै फोथाराव माने दै जाजोबदो आरोना नै हेवना दोननाया। ओमफ्राय आं दायो नायनो फैदो, बिराद माबा नस्थ' जाजोब्बाय खोमा जाहानिया आरो बरबाद आरोना लोगोफोर। एसेबां थायनो गोनां जोगोनारा मा जाखोथाय, थायनो जाबायमोन आरोना लोगोफोर जोंहानिया जोगोनारा। ओमफ्राय दा माने अखाजों मा जाखो अबस्थाया नायलायनोसै आरोना लोगोफोर। बेखिनियाथ' जाथ'खायाखैमोन र', बेखिनिया फिसा फिसा गोजासो नै लोगोफोर। दुन्दियाबो एसेबां मोजां रज'बायमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय एकदम माने एसां अखा हादो बुफ्लेलासिनो थागोन इयो, सेस एकदम माने बरबाद जाजोब्बाय खोमा लोगोफोर। नुवाखैनो र' नायनो फैगासिनोसो आङो, दायो थांगासिनोसो। एकदम बरबाद जाजोब्बाय बा गैला आरोना लोगोफोर, माने गोथाङैनो गैखाला आरोना। इमान साफा रज'नायखौनो जुदि अखाया सेस खालामबायबा लोगोफोर, बिनि थाखायनो नायनो फैबाय आरोना गोसो जानानै एकदम नायथारनोसै आं दिनै। दरं फुलफोराबो अखा हानानै मार गोरलै गोरलै जाफिनजोबदोसो लोगोफोर। ओइनो गारबोबाय आं इथिंनिफ्राय थाबाय थाबाय फैबाय मेंबोलाय। नै लोगोफोर जोंहानि दुन्दिया एकदम बुथाबजोबनानै गैला नै, सेस नस्थ' ओरैबायदि बुफ्लेजोबखाबाय आरोना लोगोफोर। एकदम सिथाबजोबनासो दोङो, हायावसो उन्दुजोबना दोङो आरोना। ओरैबायदि अखायानो जि गोसा हाखादोना, ओमफ्राय सायावबो बिफांबो गैया नालाय नांथानायबो गैया नै, ओरैबायदि ज्राम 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 हानाय अखाया बुफ्लेजोबना गालांबाय सेस। इमान मोजां जादोंमोन आरोना लोगोफोर, थिया थियानो मोजांथारमोन। मा जाखो देनाय इयाव प्लास्टिक खोबना होदोंमोन आरोना नै लोगोफोर, इयाव ओरै उखुम बायदि बानायना होदोंमोन खिसा। ओमफ्राय प्लास्टिकखौ सान्दुं दुंनायखाय बोखारना होबायमोन, मोजां जाबाय। ओमफ्राय अखायानो साननै हरनै हाना होबाय जुब जुब गावग्लुं गावसि नै सेस बुथाबजोब्बाय बुफ्लेजोब्बाय। आं दा इखौ फुना लांनांसिगोन बायमान जानो दायो। लोगोफोर बेसेबा रोजा हाजार हाजार दामि दामि खरर खररनि बुस्थु गायना दोनदो जोंहा लोगोफोर, जावायना दोनदो। बे बुस्थुखौ आङो न'आवसो जावायना दोनलायदो आरोना लोगोफोर। दायो नोंथांमोननो देखायनोसै आं मा बुस्थु, माने इयो रज'बायना रज'वाखै आं देखायनोसै आरोना लोगोफोर। माने ओरैबायदि हाजार हाजार थाखानि बुस्थु इयो लोगोफोर। आं देखायनोसै दिनै नोंथांमोननो, नोंथांमोना नायनो हागोन। आं न' फिसा लुना दोनदो आरोना लोगोफोर। नै बेखिनियाव कबि फोदोंमोन, अल कबि गायदोंमोन, सेस बरबाद जाजोब्बाय, अखाया बुफ्लेजोबलांबाय आरोना लोगोफोर, सेस खतम। लोगोफोर आं न' फिसा लुनानै जावायना दोनदोंमोन, बेयाव आंनि करर करर थाखानि माबाखौ आरोना लोगोफोर, फुलिखौ नै बेयाव आं जावायदोंमोन लोगोफोर। बानलु खेबजां लोगोफोर, बानलु खेबजां, बानलु खेबजाङा जिहेथु ओरैबायदि दाम आरोना लोगोफोर, हाजार हाजार नै बिफाङा नै बेफोरबायदि रज'बाय आरोना नै फिसा फिसानो एकदम माने मोजाङै रज'जोब्बाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय टेपा टुपाबो दोङोमोन, बेफोर रज'गोन ना रज'आ मिथिला, नै रज'बायानो आरोना, गिदिरानो जाबाय नै, सोरबा सोरबा गिदिरानो जाबाय आरोना लोगोफोर। माने इयाव जावायना होदों आरोना लोगोफोर। नै बे जाबाय लाइ मैगं आरोना लोगोफोर, बाहाय मोजां जादों, रोजाद्राय जानायनि थाखाय बारा माबायाखै आरोना लोगोफोर। नै माने सान्दुंबो दुंदोंमोन दाखालिफोरो, ओमफ्राय अखा बुफ्ले जानानै बेसेरा निराव जिराव थांनानै दङ नै लोगोफोर। जोगोनाराबो नै बेखिनिया फिथाइयानो थाइनो जाबायमोन आरोना लोगोफोर। बैथिंनियाथ' आं दायो बैथिंजा नेट सोंनाय थांनायसै आरोना नोंथांमोन। नै बानलु गोसोमाबो नै बेखिनियाव बानलु गोसोम गायदों लोगोफोर, एकदम माने बेखिनि लारि लारि बानलु गोसोम गोजा आरो फिसा फिसाखाय नुवाखै आरोना लोगोफोर। बेथ' बानलु खेबजां करर कररनि आरोना। बै मोनसे जा थांलायनोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय सबायानो गोमो जाजोब्बाय आरोना, माने बिबार बारबाय, सबायाबो फिथाइबो थाइबाय। आं नोंथांमोननो देखायनि र' फिथाइखौ नायनोसै देरदोंना देराखै आरोना। नै लोगोफोर सबाय बिफाङा, नोंथांमोना सोरबा सोरबा सबाय बिफांखौ नुदोंना नुवाखै? नै सबाया आरोना लोगोफोर। ओमफ्रायो सबाया एसे फिथाइ थायहांबाय आरोना लोगोफोर। नै सबाय फिथाइया नै माने खोमोन थालाय लायो आरोना लोगोफोर। नै एकदम गोरलै आरोना लोगोफोर, इयो नै गोरलै सबाय गोरलै थाइबाय आरोना। ओमफ्राय खोमोन थालाय लायोलाय माबा फिथाइयावनो लोगोफोर। नै नोंथांमोना नै बिफांखौ सिनायो नामा? नै बिफांखौ, नै बिफाङा मायबा मायबा बेमारनि मुलि जायोनो हाय, आंबो बारा मिथिया आरोना। जोगोनारखौ नायनोसै बैथिंजानिखौ लोगोफोर, माने बुफ्ले जाबायना माबाय, एकदम बरबाद खालामजोब्बाय जोंहानि आबाद मावनायखौ सेस आरोना लोगोफोर। अखायानो नस्थ' खालामजोब्बाय। लोगोफोर लेस्रायाबो बिबार मथर हांबायानो नै आरोना लोगोफोर नै बिबार मथरबाय लेस्रायाबो लेस्राया थाइजोबसिगोन आरोना लोगोफोर एकदम माने नै बेफोरो बया जाजोब्बाय नै लोगोफोर एकदम माने गोजा गोजा जाजोब्बाय नै मानि थाखाय जाखो गोजालायनो गोमो जाजोब्बाय मानि थाखाय जाखो मिथिला आरोना लोगोफोर गोबां लेस्रा बिफाङानो माने बया जादों आरोना नै इथिंजायबो जादों नै माने मानि थाखाय जादों हमना मोनाखै आरोना ओमफ्राय नै बेफोरबो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै एकदम माने बया जाजोबदों नै लेस्राफोरानो मानि थाखाय जाखो मिथिला आरोना लोगोफोर ओमफ्राय गोबाङानो जादों गोबाङानो जायाखै नै लोगोफोर माने गोमो जानायखौ सिनायखायो गोजाननिफ्रायनो नै बिराद गोमो गोमो जाजोबदों आरोना लोगोफोर नै नायदो मानि थाखाय जादों आरोना आं नायै नायै फैजोब्बाय लोगोफोर माने जोगोनारखौ जेबो खालामनो हायाखै आरोना अखाया माने जोगोनारा मोजांसो जादों आरोना बा बारा एसां बुफ्ले जायाखै आरोना लोगोफोर मानो होनोबा आंनि इमान करर करर थाखानि गायना दोननाय लोगोफोर माबोरै अखाया बिदि खालामनो आरोना अनदो आंखौ लोगोफोर बिराद खस्थ'यै मावदो बेसेराया होननानै माने अननानै जेबो खालामना होआखै आरोना ओरैबायदि मोजाङैनो दंजोबो आरोना गासैबो नै लोगोफोर एकदम मानबायजोब्बाय सोरबा सोरबा फिथाइ थाइबाय बिबार बारबाय लोगोफोर नै नायदो बिबार बारबाय ना आं नोंथांमोननो देखायनि लोगोफोर ओरैबायदि समायना बिबार बारबाय आरोना नै फिथाइबो थाइखाबाय गुदियाव नै फिथाइबो जाखाबाय बिबाराबो बारबाय अखाजों बिबारा बुफ्ले जानानै सिथाबना दङ रोदायाव नै थारायाव ओमफ्राय फिथाइया नै आरोना फाख्रा सिख्रा जाबोखादों आरोना लोगोफोर फिथाइया दानिफ्रायनो बेनिफ्राय गोबाङा फिथाइ थाइदों आं नोंथांमोननो देखायबाय थाला उनाव ओंखारजोबबा देखायबाय थानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोनाथ' गोजाननिफ्राय नुखादों बिबार बारनायखौ नै बेयावबो बारदों नै लोगोफोर फिथाइया थाइख्रिजोब्बाय नोंथांमोननो बारा देखायबाय थाला गोरलै नालाय देनां देरबा देखायसिगोन दे लोगोफोर जाजोबदो आरोना लोगोफोर नै नोंथांमोनाबो बेफोरबायदि गायनानै दोनबानो जाबाय आरोना लोगोफोर बिराद मोजां जायो माने लावखौ एसां जोथोन लालायनाङा लोगोफोर माने बेगरखौल' थुनानै दोन नोङो माबा हाग्राफोर मानबायदों नामा माबादों नामा बेफोरखौल' नायबाय थानांगौ बिजौआ माने बखिबा मानबायहैदों नामा माबादों नामा बेफोरखौ नायनांगौ लोगोफोर बिनि थाखायनो जेबो ओमफ्राय एख' बानायनो गोनां गैया मुलि सुलि होनो गोनां गैया नों गोसोबा होनो हायो माने बिफाङाव एम्फौ जानायनि बिबार बारनायनि फिथाइ थायनायनि बेफोरनि होनो हायो खिन्थु होआबाबो जेबो नङा लोगोफोर माथो मानसिफोरालाय ओरैनो गायना दोननायफोरानो माथो थायै थायै गोदोर गोदोर फाननो मोनो आरोना लोगोफोर बिदिनो आरो जोगोनाराव बारा एसेबां जोथोन लालायनाङा आरोना माने न'आव गायनायाबो फांसे फांनै गायनायाबो सां होनानै ओरैनो दोनबानो माने गावनो हारसिंनो थायना थायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा दुब्लिनियाबो बिदिनो लोगोफोर ओमफ्राय सोरबा ओरैबायदि माने जानायनिख्रुइबो मोजांसिन जाजानो लुगैयोबासो नों माने बिफां देरनायनि मुलि फिथाइनि मुलि बिबारनि मुलि बिलाइयाव एम्फौ जानायनि मुलि बेफोरखौ गासैखौबो होनांगौ आरोना लोगोफोर दायो जोंहा एसेबां बेफोरबायदि बारा होआखै लोगोफोर मोजां जादों जादों होननायावनो जोगोनारा नै फांसेया बेमार नांदों नै एम्फौ जादों एम्फौ जादों बिलाइयानो माने बेलेग कालारनि बेलेग मडेलनि डिजाइननि लाव जालांबाय आरोना लोगोफोर नै बिजौआबो मोजां नंला माने बिलाइयाबो मोजां नंला एम्फौआनो सुजोब्बाय नै लोगोफोर बिफांसेयाल' आरोना बारा बुरजा नङा ओमफ्राय नै बे फांसेया जादों आरोना बारा एसेबां जाद्रायाखै जोगोनारा बे इथ' फांसे नङा र' बिजौआसो जादों ससेनो मानो बायदि संखो लोगोफोर नै बिथिंनि लेस्राया फिथाइ थाइबायानो आरोना जोंहानिया लोगोफोर माने थाइख्रि हांबाय नै इथिंजायबो नै फिसा फिसा थाइबाय आरोना लोगोफोर नै लेस्राया माने जरासे जरासे थाइखायो नालाय लेस्राया मोनसे बिबाराव माने जरासे जरासे थायो नै लोगोफोर माने खनसे बारगासेयाव बारनै बारनै खनसेनो बारखायो नालाय लोगोफोर बिनि थाखायनो जरा जरा थाइखायो आरोना लेस्राया नै थाइबायानो आरोना नै लोगोफोर माने आङो थाइनायखौ नुवाखैमोन दासो नायफैदों आं इखिजा नै थाइजोब्बाय आरोना नै लेस्राया लोगोफोर बेसेबा मोनजासिगोन लोगोफोर नै बिबार बारदों सायाव आरो नै बिबारबो बारदों ओमफ्राय फिथाइबो थाइबाय आरोना लोगोफोर मोनजासिगोन जोंहा नै बिथिंजायबो बिबार बारजोबथारबाय गासैबो नै नु हाय लोगोफोर फैनानै मानो ओरैनो थांफिननो होनना सानबाय आङो लोगोफोर बिनि थाखायनो नै दलं फुलखौ तेल कपाखौ एसे खाना लाबाय आरोना लोगोफोर दाहाय भाजिफोर एवना जानो होननानै फायनायनि लाना थांसै आरोना फांनैसो लोगोफोर नै खिजाबो नै खिनियाव दोंसोगारोना लोगोफोर आं फांनैसो फुबावनोसै बोथिसे जानाय लाना थांसै आरोना नोंथांमोननो आं मोनसे बुस्थु देखायगासिनो आरोना मिनिनोबो नाङा जावनोबो नाङा आरोना लोगोफोर एकदम बिराद मोजां बुस्थु देखायनो नागिरदों नोंथांमोननो नायलांबाय था लोगोफोर फोथाराव फैबाथ' न'निफ्राय फुदुंना लाना फैनाय साहाफोरा बिराद गुसु जाबोयो आरोना लोगोफोर फ्लाक्सबो गैया नालाय जोंहा लोगोफोर बेनि थाखायनो गुसु जाबोयो बेनि थाखायनो जोंहा साखौ थेथ्लायाव जगार खालामना लाबोखानानै नै बेयाव फुदुङो लोगोफोर नै लोगोफोर जोंहानि साहा फुदुंग्रा अरदाबा बेनो आरोखि नै इयाव जोंहा फुदुङो लोगोफोर साखौ नै नायदो नोंथांमोना फोथाया जानो हागौ हांगारानो दोनखायो नै लोगोफोर माने एनि टाइम जोंहा बेयाव गोबाव गोबाव थाफैयो नालाय मैगं फोनायाव माने फार्स्ट रज'हांनायाव बोरमा मोसौ गाग्लिगोन होनना फैनायाव जोंहा थेथ्लायाव जगार खालामना लाबोखाना बेयाव साखौ फुदुङोमोन आरोना लोगोफोर नै अरदाबा नै बिराद मोजां लोगोफोर आइडियाया जोंहानिया मा लोगोफोर नै गसंनानै अरखौल' सुना हो मालाय हारसिंनो मोनगोन आरोना लोगोफोर नै नायदो लोगोफोर दाबायदियावथ' जों गामियाव दिंखियाखौनो मोनजाया नै ओरैबायदि मोजां मोजां जाना दोङो सोर सोरनिखि दायालागि दिंखिया जायो लोगोफोर अन्नानै कमेन्टआव खिन्थाहर जोंनि जा दिंखिया जाला आरोना लोगोफोर माने बैसागो टाइमनिफ्राय जोंनिया मास मोननै बा मोनथाम जेन टेनल' जानो हानाय जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नेक्स्ट बैसागोआवसो मोनजालायसिगोन नै जिबायदि साफा साफा जाना दोङो लोगोफोर आयौ नै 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 खानो लुगैलायनाय जाना दों नोंथांमोननिखि सोर सोरनिखि जायो दाहालागि दिंखिया जायो अन्नानै कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर नै जोंनिखि साफा साफा जाना दों लोगोफोर। एसेबां गोसा गोसा अखा हानानै बुफ्लेजोब्बाय जिहेतु बुफ्लेना ओरैनो थांस्लायस्लाय माने नै फुनानैबो आखायावबो लाजाया इयावसो दोननांबाय आङो। ओमफ्राय ओरैनो बुफ्लेना थांस्लायस्लाय आङो फुनानैनो लांनोसै एसे मोदोमनाय जादों नालायथो लोगोफोर लकेल दुन्दिया नालाय मोदोमसो आरो। ओमफ्राय आङो बे आरोना लोगोफोर आरो गोबां अखा हाबावगोन लोगोफोर बिराद गोसोम जाना दं आरोना बेनि थाखाय जोबना लांसै आङो एकदम हानायमानि लोगोफोर माने गोरलैसो नालाय बोथिसेबो जाखाया खनसे फुगासेया बेनि थाखायनो जि हायो आं फुना लांसै आरोना लोगोफोर। नै नायदो नोंथांमोना बेसेबा आराम आराम जादोंमोन नै मोजां जादोंमोन बिराद मोदोमो लोगोफोर माने लकेल दुन्दिया नालायथो ओंखायनो आरोना इयावसो लानांबाय आं नै आखायावबो लाजाया फुनानै रोदायै लाबोबाय सुनानै ज्राव ओंख्रियाव होना होगोन आं। दे लोगोफोर अननानै नोंथांमोना नायलांबाय था आं नोंथांमोना दिनै मा मा देखायनो हायो जोबजासिम नायलां दै। नै लोगोफोर न'आव थांसै नालायथो आंहा नै बोथिसे खाना लाबाय आरामनो जाहैनोसै आरोना लोगोफोर। न'आव थांसै नालाय इयाव थाबाय थाला थांलायनोसै उनाव फैलायसिगोन नायनो। दायो आङो बोथिसे खाना लाबाय आरोना मा होनो दरं फुल इनिफ्राय मा होनो तेलकप्पा ना मा होनो लोगोफोर नै आं खाना लाबाय आरो मुथासे गोदोरैनो लाखाबाय नै एकदम गिदिरैनो लाबाय। ओमफ्राय आरो लोगोसे नै बिथिंजायबो आङो मोनसे बुस्थु फुना लादों नै दुन्दियाबो फुना लाबाय लोगोफोर। नै दुन्दिया माने आखायाव फुना लाथावा नालाय आं लाइ बिलाइयाव लाबाय। ओमफ्राय दरं फुलाबो नै बोरायबायना माबाय आं मिथिला जायखिजाया मोजां मोजां नुनायखाय आङो बोथिसे फुना लाबाय आरोना। नै नै नायदो लोगोफोर मा मा लाखो आङो। बिदिब्ला लोगोफोर थौदो न'आव थांसै। नै लोगोफोर बि जाबाय बोरमा बेदरजों आलु आरोना बोरमा बेदर संदो आरोना फिसा फिसा गोदादो नै लोगोफोर बोरमा बेदरजों आलु इनिफ्राय आरो मोनसे बेदरानो दंबावो आलासि फैदों नालाय बिराद गोथाव गोथाव संदो आरोना लोगोफोर जोंहा दिनै। नै अमा ग्रेभि आरोना लोगोफोर अमाजों आलु बेफोरबायदि बानायबाय आरोना जि गोथाव जाखादों लोगोफोर यामिनो आरोना साखिनायावनो माने जाजोबनो बायदि जादोंमोन आरोना लोगोफोर। नै बेसेबा यामि थाव दोङो सिङाव लोगोफोर नै थावजों आङो ओंखाम लगायना जागोन आरोना मार गोथाव जाखादों नालाय यामिनो। नै अमाजों आलु ओमफ्राय बोरमा बेदरजों आलु संबाय आरोना गोथाव स्पेसियेल स्पेसियेल ओंख्रि संदों आरोना लोगोफोर एकदम जालायनोसै। ओमफ्राय एसे दालिबो संनोसै आरोना नै माने बाबु फिसा फैदों नालायथो ओमफ्राय नैबे दालिखौ संगोन आरोना लोगोफोर नङाबा जोङो बेफोरजों जागोन आरोना। ओमफ्राय जोंहानि आलासिया बारा ओंख्रि रोसि जाग्रा नङा आरोना ओमफ्राय दालिखौबो जायामोन आरोना ओमफ्राय बाबु फिसानो संनांसिगोन आरो आं दालिखौ माने लोमजानानै अबस्था गैया नै मोखांफोरानो सिथर जाजोबदों आरोना लोगोफोर आंनिया। जोंहानि आलासिया नै नै आलासिया नै नै आलासिया नै पियान्स लावदुमा नै खुगायाव मा नांदो बिदिनबाथाय आङो थाखोमा नायगिरबाय थायो इनो नायख्लोंनासो रायलायदोंनो नायलाय नै प्रियान्स लावदुमाबो नायलायाखै गाजाथार खर' गिदिरा हा नुबायनो नोंसा आयंआ नुनानै सिनायलायथसै नोंखौ। नै मालाय प्रियान्सआ गुफुरथार नै। नै लोगोफोर बोरमा बेदरजों बोरमाजों आलुआबो मोनबाय आरोना नै बोरमा आलु मोनबाय ओमफ्राय अमायाथ' मोनखाबाय दहायनो मोनदों नै लोगोफोर ग्रेभि यामि जानोसै। लोगोफोर दालिया नै दालि जानबाय आङो दै होना होबाय आरोना एवफ्रामनानै लोमजानानै बेसेबा हामजोब्बाय आरोना लोगोफोर बोरैबा मांख्लंख्लं नै मोखांफोराबो लोमजानानै बोरैबा सिथर जाजोब्बाय आरोना लोगोफोर नै होननो नांला आरोना। ए दुस्थ' लरा कि करि आसा ए मा दिखांदों मा दिखांद' इ बे माबा गयसो नागिरबाय हाय गैलाहाय माबा नै ओइ गय गय खावदो नै मालाय गय लांनाय गयानो गेसाव गोजायखौ नायनाय माबायदि आ साला असयब दुस्थ' बुथारगोन आं नोंखौ फाय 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 नै नै हाद्रि सारदों गथ'आ नै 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 दुस्थ'आ याखाया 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 दुस्थ'आ दुस्थ' दुस्थ' लराया नै होसोदो होसोदो मा मावदो मा मावदो मा थुदों मानो नायनि वाट्सएप नायगासिनो नै ओमफ्राय मा नायदोबा ओमफ्राय नोंलाय मा नायदो अ नोंना मबाइलानो गैया आखाइखौनो नायबाय था मालाय इसोर गावबा गाव मबाइल लादों ओमफ्राय इया मालाय नै आखाइखौ जाखादों खेबलुगासिनो गैलालायदो मा खालामबावनो मबाइल गैया नोंनि बोरो मबाइलालाय ए नोंलाय मा नायद' सेंग्राफोर नायगासिनो इयो वाट्सएपाव। ओमफ्राय गयखौनो बख'जोबना लाबायहाय नै जोंहा आसोला गयखौ गेसाव गोजाखौनो नों मोजांखौ लांनो हाया दायो थाइजौ हरगोन दे सोनानै गय मोजां सोना हरगोन नै जोंहा बाजायाबो गय जायाबा थानो हाया लोगोफोर आं बायदि आंबो बिराद गय जायाबा थानो हाया इबो थानो हाया आरोना हर माने गय जायो जों ओंखाम जाखांबा। बिफाङा जि गिदिर गिदिर जाबाय नै लोगोफोर सरकारनि बिफाङा नोंथांमोननिया सोर सोरनिया गिदिर जाखो होननानै खोन्थाहरलाय नै आंना बेसेबा गिदिर गिदिर जाबाय आरोना नै लोगोफोर स्र' स्र' बेसेबा साफा जाखादों आरोना नै इफोरजाबो गायजोबना होदोंमोन नालाय नै स्र' स्र' जाजोब्बाय। बेनिखायनो दाख्लै बार अखायानो अखा गोसा फैनायावनो बिजौखौनो थबस्र' बस'ना होबाय नै ओमफ्राय बिजौआ बेसेबा साफा साफा ओंखारखायो नै लोगोफोर गोरलै गोरलैनो जि हिटखानाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो होनना सानबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव। दायो आङो अखाबा हासिगोन नालाय ना लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय, बाय बाय। लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय। थ' बिदिब्ला लोगोफोर बाय बाय, लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट भिडिअआव।